आं बेखौनो बुंनो थाङो, सासे फुटबल प्लेयार हिसाबै, जाहाथे फुटबल प्लेयार, सासे फुटबल, मोजां फुटबल प्लेयार जानोबा मा मा खामानि मावनांगौ बा मा मा गोसो सिङाव माबानानै थानांगौ, बेखौ बुंनो नागिरदों। सासे फुटबल प्लेयार जानोबा खस्थ' खालामनायखौ सोलोंग्रोनांगोन। प्रथमाव मेन खोथा, हार्डवार्क खालामनायखौ नोंसोरो नाजानांगोन आरोखि। हार्डवार्क मारै खालामनांगौ, हार्डवार्कखौ खालामबा मा जागोन, बेखौ लाखिनांगोन हार्डवार्कखौ। आरो बेजों लोगोसे डिसिप्लिनबो लाखिनांगोन। डिसिप्लिनजों लोगोसे मारै मानसिफोरखौ रेसपेक्ट खालायनांगौ, बेखौबो सोलोंनांगोन। बेफोर मोनथाम मोनब्रै बुस्थुखौ नोंसोरो मोजां जानो नांगोन। आजिखालि मानसिफोरखौ नुनो थाङो, बांसिनानो मबाइलावसो बांसिन फुटबल गेलेयो, रियेल फुटबलखौ गेलेया। बिसोरो फिल्डआव फैनानै खालि मबाइलाव नायै नायै फुटबल सोलोङो, खिन्थु नों फुटबलखौ नायबा रोङा। नोंगौ, किसुमान बुस्थुखौ नों आइडिया लानो हायो, खिन्थु नों ग्राउन्डआवसो फिजिकेलि देखायनांगोन बे फुटबलखौ। ओंखायनो किसुमान मबाइलफोरनिफ्राय गोजानावबो थानांगोन। नों जुदि हरसे थारला जुदि नों मबाइल नायोबा, नों गाबोन मा खालामनो? नों गावनि खामानिखौ मावनो हानाय नङा। ओंखायनो मबाइलाबो जोंनि थाखाय बिराद मोनसे गाज्रि एफेक्ट खालायगासिनो दं जोंनि माबायाव। बेखौनो आं बुंनो थाङो, जाहाथे इयुथफोरखौ जाहाथे मोजां लामाजों थाङो। दङ जोंनाव स्पर्टसजोंबो फुटबलजोंबो। गोदो जों मिथियामोन फुटबलजों मा लाइफ जायो ना जाया, लाइफ सेटेल जायो ना जाया, जों जेबो मिथियामोन। जों जास्ट इन्जयमेन्टल' खालामोन। जोंनि समाव एथ'ग्राब मबाइलबो गैयामोन, ससियेल मिडिया एथ'ग्राब गैयामोन। खिन्थु बे जेनेरेसनाव नों ससियेल मिडियाबो दं, ससियेल मिडियाजोंबो नों फेमास जानो हायो। किसुमान बुस्थुखौ नों नायनांगोन, बबे बुस्थुआ मोजां, बबे बुस्थुआ गाज्रि। मोजां लामाखौ हमनाया गाव गावनि। बेनोसै। आरो मा बुंबावनो? बुंनोथ' बारा खोथा गैया, आरो बुंनोबो बारा।